दिनैहाय सिमेन्ट सापरि बे फरायसालिमायाव सिमेन्ट सापरि हालामाव थानाय गुबुन गुबुन हायर सेकेन्डारि आरो बे कमार्स आर्ट्स फरायसालिमा लोगोसे बिथांमोना बर' फरायसाफोरनि मोनसे जथुमा खुङो आरो जोङो बावहाय बाहागो लानानै जोङो नुनो मोनो जे दिनैनि गासै बर' फरायसाफ्रा बेबादि गुन गोनां सोलोंथाइ लानो बिथांमोना दिनै बयबो माने बाङाइनिफ्राय बांनाय बिथांमोना गोबां फरायसालिमा बा बेबादि फरायनायाव थुबुर जायो आरो बेखायनो दिनैनि बेबादि मोनसे हाबाफारिया गोदान फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोबां रोखोमै बावहाय गावजों गाव मिथिलायनाय नेटवर्किंआव थानाय रोंगौथिखौ बावहाय मिथिलायनांगौनि थाखाय आरो बेबायदिनो हाबाफारिजों हारिमुआरि बिथिंजों माखासे इन्टारेक्शन जायो आरो बेखायनो दिनै बर' फरायसाफ्रा जोङो सानो बेफोरो मोनफा मोनफा गुन गोनां बाहागो जाय गुनखौ लानानै गावबा गावनि गुन गोनां सोलोंथाइ आरजिनायाव बिथांमोना कम्पिटिशन खालामनांगौ दावगालांनांगौ आरो समाजाव गोग्गो समाज आरो सोदोमस्रि सोरजिनो थाखाय साखाफारा जालांनांगौ। फारसेथिंजाय दिनैनि समाजाव जायफोरा दिनै जोङो जोंनि फरायसाफोरनि हेंथायै जेरै ड्राग्स जौ जुवा बायदि बेफोरखौहाय दिनै जों हेंथा खालामो जिहेतु आरो फरायसाफ्रा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ बेफोरखौबो जोङो बिनि गेजेराव सावरायनानै माबोरैबा सांग्रांथि होनो हायो फरायसाफोरनो जों बेखौ दिनै मोजां मोनो जाहाथे फरायसाफ्रा बेबायदिनो जोङो सांग्रां जालांनांगौ जे जाहाथे गावनि सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा फैया आरो दिनै बयबो फरायसाफ्रा मिथिना लानांगौ जे जोंहा दानि जुगाव बे डिजिटेल एजआव बा बिथांमोना जि जेनेरेशनाव जोनोम मोनबाय बे जेड जेनेरेशननि बाथ्रा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स लार्निंनि मोनसे एजआव फैबाय आरो बेखायनो बिथांमोननि फिउचार कर्स अफ एजुकेशना फिउचार कर्स अफ माने एकाडेमिक माने प्रफेशन्सफ्रा बिथांमोना जोबोद चेलेन्जिं आरो लेभेल अफ कम्पिटिशन आरो जब आरो इकनमिक अपरचुनिटिसफ्राबो गोबां चेलेन्जेसआव दङ आरो बेखायनो बिथांमोना गावखौ रोखोमसेयै थिग खालामनांगौ प्रफेशनेलि स्किलफुलि थिग जानांगौ डेभेलप जानांगौ आरो बेखायनो बेबादि जयै मालाबाफोर बे जथुमा जानायजोंनो जोङो बे कम्पिटिशनखौ बुजिनो हायो आरो बेखायनो बियो जोबोद गोनांथार जों मिजिंथिबाय सिमेन्ट सापरिनि बे हालामनि बयबो फरायसा बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै इयुन समाव गुन गोनां सोलोंथाइ लानाय समाज मोजां हाबाफारि मावनाय आरो मोनसे सोद्रोम समाज दालांनायाव बिथांमोना अराय हालांगोन होननानै मिजिंथिबाय आरो बयनिसिमबो जाहाथे बयबो जाफुंसार जायो नोंथांमोननि दारै बिथांमोननि सोलोंथाइनि सायाव मिजिंथिनानै मोजां मोनसे अबंलाव हास्थायनानै बिथांमोननि मोजांखौ नुहुरनानै जोङो बेयावनो